खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दङ आं आसारानी दैमारी। रादाबनि समाव दङ मोननैसो गोनां रादाब। बिदिब्ला नोंथांमोना खोनासंलांदो। बाक्सा जिल्ला बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा दिनै मोनसे खौरां मेल खुंनानै आसाम सोरखार आरो बिटिआर खुंथायनि हेंथायै खुद्रिखांदों। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा गोजोन गोरोबथानि मुङै गावसोरखौ फान्नायनि अजद दैखांनानै रादायनि दफाफोरखौ मावफुंनायाव आसाम सोरखार आरो बिटिसि खुंथायआ थगायगासिनो दं होननानै फोरमायदों। रायजोनि गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ आथिखालाव बारग' एनडिएफबिनि दुखु दाहाफोरखौ बुजिनो नाजायाखै होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिदों। बेजों लोगोसे बिथांमोना आसा खालामदों जाहाथे बिथांमोननि सोंलुनि फिननायखौ सोरखारा थाबैनो फिननाय होयो। आरो बिथांमोना बुंबावदों बे दाननिफ्राय गले गले निउज रिपर्टारफोरनि सिगाङाव जिरायबाय थानो हानाय नंलिया। मानोना बिथांमोना बिब्दि खालामबाय थानो लाजिनाय मोनो होननानै फोरमायदों। बेनिखायनो जाहाथे बे मासनि गेजेरावनो सोंलुनि फिननायखौ होनो नांगौ होनना बिथांमोना सोरखारनिसिम फोरमायहरदों। बिब्दि जायाबा फुथुलाफोरबादि मोसाहोबाय थायोब्ला बिथांमोननि गोसोआव गोबां दाउट सोमजिखांगोन। अब्ला रागाबो जोंगोन। लोगोसे उपाय गैयै हाथियार हमफिननो गोनांबो जानो हागौ होनना बिथांमोना फोरमायबावदों। बेनिखायनो दफाबादि गासैबो खामानिफोरखौ बिथांमोननि थाखाय मावफुंनांगौ होनना बिथांमोना खावलायबाय। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना बेनि गेजेरजों नोंथांमोना रादाब, जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सल'बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। नोंथांमोननिसिम फिन गोजोननाय बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।